खुलुमबाय आंनि मुङा थरायना सामिलि बसुमतारी जिल्ला कार्बि आंलं लासो लांहिन मणिपुर गामि भावरागुरि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादायलायनायाव ब्रैथि दिंखनाव बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आरजनि आयदा बोर आरो निमाहा बिनाय आरज बादाय नं 65 आरजनि गिबि सिरि नों आफा सोरजिगिरि।